खेबस'नि खैसारियावनो जोबस्रांलांगोन नामा सानसे अबंग साइनि सोरजिया जोबस्रांलांगोन नामा सानसे अबंग साइनि सोरजिया दिनैनि गोथां थै गांनाय बे निस्थुर बुहुमा हाबनि एनायनि गिलु बालु बिस गोसावनायाव मिजिंनि गोजोन थासारिया आरोबाव बारफ्लेलांफिनगोन सोर होबावनो बिनि थारफिननायखौ सोर होबावनो बिनि थारफिननायखौ नोंनि आंनि बयबो सुबुंनि सानथ्र'हायै गोरोन्थियावनो मुलुगाव सोरांनो रोङै खोमसिया साग्लोबफैगोन नामा सोरबा जोलैनि हांगार सुबुंनि गोहो बोलो सिख'ज्लायनायावनो बुहुमाव माब्लाबा सुबुं थैनि दैसा बोहैगोन नामा हारिजों हारि हादोरजों हादोर सुबुंनि गेजेराव बिग्रायखांनाय दं हारिजों हारि हादोरजों हादोर सुबुंनि गेजेराव बिग्रायखांनाय दं सैथो धोरोमा सुबुं गोरबोनिफ्राय बेसेबा सुबुंनि गेजेराव जोबनो गैयै दिनै जुजाय मायगाबनि फारा सिलिंखार जालांगोन नामा बुहुमाव जोंनि इयुना सुबुङा सुबुंनि थाखाय अननायनि अनलि फुंखाखौ रानथेहोयोब्ला खैफोदनि अरगेंजों लावगोन सानसे थारैनो अरगेंजों लावगोन गोथार गोजोन सुबुंथि सानस्रिया फेलेंसो जालांजोबगोन नामा अनागारि जुनार आखुजों सुबुङा दैदेनजायोब्ला